हेलो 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 गोजोन मोनाबिलिनि गाहाम हामलायनाय अननाय सिबिनायखौ नोंथां बयनिसिमबो जासिहरग्रोनाय जाबाय आसा खालामो नोंथां गासैबो मोजाङैनो दं थ' दिनै आङो सफैदों फर्थ क'क्राझार लिटारेरि फेस्टिभेलाव जेना बेखौ बुंगोन ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो ना बेयाव फैनानै बिराद गोजोननाय मोन्दों ओमफ्राय बिथां आदाखौ लोगो मोननानैबो बिराद मोजां बिराद गोजोननाय मोन्दों ओमफ्राय बेल' नङा बेयाव दस्रा देशनिफ्रायबो फैनाय आलासिफोरखौ लोगो मोननानै बिराद गोजोननाय मोन्दों एसे रायलायनानैबो एसे गियानखौबो मोननो हादों ओमफ्राय बेजों लोगोसे गियानल' नङा गोथाव गोथावबो क'क्राझारनि अमा बेदर मोनजाबाय आरोना देसि अमा बेदर दाखालि हर थाबायनो सारा लिंहरबाय आंखौ थ' माने सारनि लिंनायखौबो आङो नेवसिनो हाया आङो बेनिखायनो बिराद गाजा गोमजायैनो मैया माने बिजिमोनब्लाबो आङो मैया सफैबाय ओमफ्राय मोजाङैनो सफैदों ओमफ्राय बिराद मोजाङै वेलकाम खालामनानै मोजाङैनो थाहोदों जानाय लोंनायफोरखौ बिराद मोजां खालामदों आरो आङो रायजो राजा नोंथांमोनखौनो हामबाय बावो ओमफ्राय बे साबायखर बावनायखौथ' आङो माने हाजासे साबायखर बावबाबो बे जोबनाय नङा मानोना आङो दायो जेरावखि थाङा मानो आंखौ बयबो सिनायो ओमफ्राय सोरबाफोर जेन रायनो हायाबाबो माने माथो होनो हायाबाबो सोरबाफोर हेल' बुंना होयो आरो खाथियावनो बेफोरखौनो बिराद मोजां नांदों दा एसेनि सिगांनो आङो गौरां पार्कआव हाबहैदोंमोन थ' बेयावबो गोबाङानो उन्दैफोराबो आंखौ सिनाय मोन्दों आरो आङो उदालगुरियावबो बे कनफारेन्सआव थांनायाव गथ'फोराबो आंनि भिडिअखौ नायो होननानै आं खोनानो मोन्दों औ हेल' आंखौ नुनानैनो माने बिफाफोराबो बुङो आरो हनै हेल' आदैया होननानै आरो बर' भाषाखौलाय आङो उदालगुरि आङो स्कुलाव थादोंमोन नालाय डायमन्ड इंलिश स्कुलाव हस्टेलावनो थादोंमोन आङो उदालगुरियावनो डायमन्ड इंलिश स्कुलाव थ' बेयावथ' बे सिमसाफोराबो मोनसे डायलग होफैयो आरोना बिसोरबो बर' रोंखायो नालाय थ' बिसोर मा होनना सानोमोन बिदि बुङोमोन बिसोरो पेरेन्टस गार्जेनफोरा जाहा बाबाखौ इंलिस फोरोंनो होननासो बेयाव दोनफैदोंमोन बर'आसो पाका जाबाय होननानै डायलग होयो आरो बिसोरो बे नंगौआनोखा डायमन्ड इंलिश स्कुला जुदि सोरबा फरायहैयोबा बर'आसो पाका जायो आरो दा जेनेबा बर'नि चेनेलावथ' आंना जेनेबा सानथालिबो मोनसे चेनेल दंखायो दा बर'आव मोनसे आङो सेरगाव थांदोंमोन अरुणाचलाव बे आपेल थाइसेखौ नुनायनिनो दुखुजों आङो मोनसे भिडिअ हगारदोंमोन आङो आपेल गैले होननायखौ आङो एसे खोनादोंमोन कि चिराङाव लायनो बिदि रायलायो गैलाखौ गैलेबो बुङो थ' आङो बिदि सेरगावआव थांनानै बुंहैदोंमोन आरो लाइनफोरा बोरै मोनथाय खिन्थु बे लास्टनि लाइना एसे गोसोआव दं आरोना आपेलानो गैले जाबायमोन थ' बेनिखायनो मानसिफोरा गोबाङानो बेखौबा चिरांनि मानसिफोरखौ बिराद टेग खालायलायदों आरो थ' बिदिनो ओमफ्राय बेखौ नुनानैनो आङो सानदों कि मोनसे चेनेल खुलिनोसै बर'आवनो रान खालामो चेनेलखौ नङा होमबा औ जायनि थाखाय प्रफेसन हिसाबै दा गोबाङानो सोंगासिनो दाथ' आङो खोन्थाथ'गोन ना खोन्थाथ'ला एसे आंनि चेनेलावनो खोन्थानोसै दसे एसे गोबावनि उनाव गाज्रि मोननांला दा गोबाङानो एसे साहित्य सभानि स्पिचखौ जुदि खोनायोब्ला बेयाव एसे बुंदोंमोन दायो खोन्थाथ'वाबा गाज्रि मोननाय नङा दा आदाया क्वालिफिकेसन फरायनाय स्कुल डायमन्ड उदालगुरियावनो फरायदों बिनि उनाव ग्रेजुवेसन हायार सेकेन्डारि ग्रेजुवेसन दरं कलेजाव बिनि उनावनो बे क'क्राझाराव फैदों आङो मास्टार डिग्रि MSc खालायबाय बिनि उनावनो बे बिएड कलेजावनो गभ सिटियावनो बिएड खालायबाय बिनि उनाव MA खालायबाय बिनि उनाव दायो उदालगुरियावनो थांफिनबाय आर'नाइ कलेजावबो बेयाव मावदोंमोन बोसोरब्रैसो क'क्राझारनि आर'नाइ कलेजाव